आङो बयनिसिमबो गोजोन फुंबिलिखौ आं हरदों आरो साफ्रोमबो तामुलपुरबासिनि रायजो आरो गसाइगावबासि रायजोफोरनि थाखाय आङो बरायनाय हरदों जे फैगौ 30 अक्ट'बर खालि आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थि सारा आसामाव मोनबा समस्तियाव जानो थांगासिनो दं। जोंनि बिटिआरआव मोनथाम समस्ति आरो जों इउपिपिएल हिसाबै जोंनि जे मित्रजोटआ जोंनो मोननै सिटखौ हगारना होदों। 59 नं तामुलपुर समस्ति आरो 28 नं गसाइगाव समस्ति। दा बे मोननैबो समस्तियाव जों इउपिपिएल हिसाबै थामहिनबा जोंखौ एजिपि बिजेपिआ जिथु मदद खालामदों मित्रजोट हिसाबै जोङो मोननैबो समस्तियाव दिनैनि थारिखआव जुदि जों नायो जोंनि जे स्थिति बे जोबोद मोनसे स्ट्रं जानानै दं आरो मोननैबो समस्तियाव दिनै इउपिपिएलनि बे बिजाथि बिथां जलेन दैमारि तामुलपुरनि आरो जिरन बसुमतारी गसाइगावनि बे सानैबो देरहानायनि लामायावनो दङ। गिबियावनो जोङो थांनाय बिसायख'थियाव जों सोलायनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो दिनै सोलायनाया फैबाय। सोलायनाया बेबायदि फैबाय जे जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव जाख्ल'नायनि थाखाय मोनसे सोलायनाय नांगौमोन। दिनै जाख्ल'नाया गैलिया। दिनै बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारा मित्रजोटनि सरकारा खोथा होनाय बायदियैनो जाख्ल'नाय गैयाजासे कारापसन गैयाजासे थांनाय माखासे दाननै सिगां गासै 2500नि बारा फोरोंगिरिफोरखौ साख्रियाव थिसननाय जाबाय। टेट फोरोंगिरिफोरखौ बेयाव थाइसेबो रां बेयाव होनाङाखै। आरोबाव कम्पेन्सनेट ग्राउन्डआव फोरोंगिरि थिसननाय आरो फरायसालियाव माखासे स्टाफ थिसननाय जादों। बेयावबो गरसेबो रां लायाजासे बा बिजाथिफ्रा होनाङाजासे बिथांमोनहा साख्रि मोननो हादों। दा बेनो मोनसे सोलायनाय आरो लोगोसेयैनो दिनै जोङो तामुलपुर समस्तिनि बाथ्रा बुङोबा जोङो थांनाय आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव मोनसे रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन जे तामुलपुरखौ मोनसे जिल्ला खालामनाय जागोन। ब्रायनो दिनै तामुलपुरा दाखालि आसाम एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव पास जाबाय आरो दिनैहाय बेखौ डिक्लेयार खालामनाय जाबाय। लोगोसेयैनो दिनै तामुलपुरबासिनि थाखाय बेयाव नोङो मेडिकेल कलेज बे अलरेडि गायसननाय जाबाय। बे तामुलपुराव दिनैहाय फैगौ 20 जानुवारिनि गणतन्त्र दिबसनि लोगो लोगोनो बे तामुलपुरा मोनसे आबुं जिल्ला महरै बेयो फसंजासिगोन। उदां मोनसे भारतनि फिरफिलाया बे जिल्ला हिसाबै बेयाव बिरसिगोन। बेफोर जोंनि जि मोनसे खोथा होनायमोन बेखौ दिनै तामुलपुरबासिया मोननो थांगासिनो दं। बेयाव केन्सार इन्सटिटिउट जागोन, बेयाव दिनैहाय भेटेनारि कलेज जागोन, लोगोसेनो बेयाव दिनैहाय गासै जिल्ला जानाय लोगो लोगोनो 45नि बांसिन बेयाव नोङो बिभागफ्रा फैगोन, डिपार्टमेन्टआ फैगोन। लोगोसेनो दिनै आसाम सरकारा आसामखौ भारतनि मोनबा जौगासार रायजो हिसाबै फसंनो नागिरदों। दा बेयाव दिनै जों नुदों जे स्पर्ट्सनि बेलायाव दिनैहाय स्पर्ट्स स्टेडियाम नै तामुलपुराव फैगोन। बेनिफ्राय नोङो मिनि स्टेडियाम फैगोन, मोननै स्टेडियाम। लोगोसेनो दिनै आसाम सरकारा थांनाय बिसायख'थियाव खोथा होदोंमोन जे बन्धन बेंकनि जोंनि आइजोफोरनि जे ऋणी बिथांमोननो सुख'नानै होनाय बे खामानिया दा सोलिगासिनो दं। दा दिनै नोङो जोंनि बे मित्रजोटनि सरकारा दिनैहाय बिटिआर सरकारनिफ्रायबो बुंनाय जादों जे जोङो न' गैजायिफोरनो न' होनायनि जे बाथ्रा आरो जायखौ भारत सरकारा फैगौ 2022 मायथाइनि गेजेराव रावबो सासेबो न' मोनथाव सुबुंफ्रा न' मोनाजासेनो थाया, बिनि थाखाय मोनसे हाबाफारि भारत सरकारा लादों, आसाम सरकारा लादों, बिटिआर सरकारा लादों आरो बेफोरनि थाखायनो दिनैहाय सोलायनाय फैबाय। तामुलपुरा मोनसे स्वीकृति मोनबाय, मोनसे सन्मान मोनबाय, मोनसे आदर मोनबाय। बे खार'नावनो दिनै तामुलपुरबासि रायजोआ जलेन दैमारि बिथांनो जोंनि मित्रजोटनि जे बिजाथि इउपिपिएलनिफ्राय फसंनाय बिजाथि बिथांनो भट होगोन आरो देरहासारगोन। बे गिनायनि बाथ्रा नङा जे मन्त्रि मनलाफ्रा दिनैहाय एखेबारे बबेबा गामि, बबेबा पन्सायत, बबेबा ब्लकसिम जुदि मन्थ्रिफ्रा फैनो हादोंबा जे बे नैबे सरकारा जे रायजो राजाफोरनो जे मोनसे खोथा होदों जे जोङो आसामखौ मोनबा जौगासार रायजो हिसाबै फसंनायनि खोथा भारतबर्षआव। दा रायजोखौ नोङो जौगासार रायजो फसंनांगौ जायोब्ला ओरैनो सा खोथा बुंब्लानो जाया जे नोङो रायजो राजाफोरनि जेंना जेंगोना थारैनो नंमारगौना नंमारा बेखौ नोङो मोनफ्रोमबो खना खनला हाबनानै रायजो राजाफोरनि नोङो मोनफ्रोमबो ओनसोल बा मोनफ्रोमबो थावनियाव थांनानै बे जेंनाखौ दिनै जोंनि मन्त्रि मनलाफ्रा फैनानै
गावनि मेगनजोंनो नुबाय आरो मा मा खामानि मावनांगौ दं बेयाव बिथांमोना बे प्रतिश्रुति जे होदों जि मोनसे एसुरेन्स होदों बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा बिथांखि निस्सय लानो हागोन आरो बेबायदियैनो जाफुंसारगोन। बेखायनो बेयाव सोरखौबा गिनायनि बाथ्रा नङा आरो जों बयबो मिथिगौ नैबे जाहैबाय उफ्रा बिसायख'थि। दा उफ्रा बिसायख'थियाव सरखारजों थानो लुबैयो रायजोफ्रा, मानोना बे बिसायख'थियाव सोरबाया देरहायोब्लाबो नों सरखार सिमफायनायनि गोदान सरखार दानायनि जेबो बेयाव लामा थाया। बेयाव नोङो सरकारि पक्षनि बिजाथिफ्रा जेनोब्लाबो सरखार सिमफायनो हानाय, सरखारखौ माबा मोनसे बेले बेजेआव खोख्लैनो हानाय बिदि जेबो गैया आरो बेनिखायनो रायजो राजाफ्रा बुजियो, भटार रायजोफ्रा मोनदाङो जे नैबे उफ्रा बिसायख'थियाव सरखारजों थायोब्लासो जाफुंसारगोन। सार, गोबां सुबुंफोरानो बुंनो नागिरदों जे बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जुदि इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि जथाय माने सरखार दाबाय बिटिआरआव, बेनि उननिफ्रायसो माने बिजेपिआ बिटिसिआव हाबनायनि खाबुखौ मोनबाय, माने बे खाबुखौ इउपिपिएलआ होदों होननानै खायफाया बुंनो नागिरदों आरो बे इयुनाव माने बिजेपिआ बिटिआरखौनो दखल खालामनो थांगासिनो, बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? दा बिजेपि हाबनाय बा बिजेपिआ गोजानाव थानाय बे बाथ्राखौ दिनै इउपिपिएलनो होनो नागिरदों, बे खिन्थु जोबोरैनो नंखाय बाथ्रा। मानोना भारतआ मोनसे गणतान्त्रिक मोनसे रायजो आरो बे गणतान्त्रिक माने देशआव नोङो माल्टि पार्टि सिस्टेम सोलियो आरो बे माल्टि पार्टि सिस्टेमजों दिनै रायजो राजाफ्रा सोर हान्जाखौ मोजां मोनो बिनि सायाव गोबाङैनो हयथ' सोनारो। दा बेखायनो दिनै सोरबाया सोरखौबा जायगा होनाय, सोरखौबा होबथानायनि बाथ्रा नङा। जे जोंहा मोनथायानो दं, संबिधानाव दंखायो जेला दिनै बेबायदि निस्सय खालामगोन। खिन्थु बेयाव बाथ्राया जाहैबाय हाबनो हानायानो गिदिर बाथ्रा नङा, रायजो राजाफोरनो नों मा होनो हादों बिनि सायाव निस्सय सोनारगोन। दिनै बिटिआर बासि रायजोफ्रा मिन्थिगौ जे बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव दिनैहाय प्रमद बर' लोगोसेयैनो दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरि मानगोनां बिथां गबिन्द बसुमतारीजों लोगोसे बिथांमोननि गासैबो टीम बिनि सायाव फोथायनाय दं जे दिनै सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया आखरे आखरे जाफुंसारगोन, बेखौ बयबो फोथायो। आरो जोंहा जे सुक्तियाव दंखायो जे सिमा अरनाय लावनायनि जे बाथ्रा, लोगोसेयैनो दिनै भारत सरकारा खोथा होदों जे मोनसेबो दफाया मावफुङालासिनो थाजाया आरो जों नुबायबो। बेखायनो सोरखौबा नोंहा गिनांगौनि बाथ्रा गैया, जे बेयो जोंनि मावनाय दांनायनि सायाव सोनारगोन, सोरनि गुरुत्वआ बेसेबां जायो बिनि सायावसो सोनारगोन। बरायथाव बाथ्रा आरो जि जिनिसा थांनाय गोलाव समनि सिगाङावनो जानांगौमोन, मानोना जयैनो जों सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामनानै दिनै दफाफोरखौ मावफुंनायनि जोंहा जे बाथ्रा दं आरो मोनफ्रोमबो आफादानो जायफ्रा सुक्तियाव सागान होदों बिथांमोनहा मोनफा मोनफा बयहाबो दायित्व दं जे नैबे बिटिआरखौ जोङो आबुङै दाफुंनांगौ, बिनि सुक्तिफोरखौ जोंहा मावफुंनांगौ आरो सुक्ति बादियै जोंनि रायजो राजाफोरनो जोंहा बेनिफिटखौ होनांगौ। आरो जिथु जोङो थांनाय गोलाव समाव सोमावसारनायाव गोबां मुंख्लं जाबाय, मुंख्लंफोरनि मोनसे प्रतिदान जोंहा होनांगौ दं। दा बेखायनो गोबावजोंब्लाबो बिथांमोनहा जे मदद खालामबाय, जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो बिनि मददनि गेजेरजों रायजो राजाफ्रा थारैनो बुजिगोन जे नंगौ जे दिनैहाय सोरखारि बिथिंजों सोरखारिखौ मदद खालामनांगौ आरो सोरखारजों थायाब्ला दिनै नैबे उफ्रा बिसायख'थियाव जौगानायफ्रा जाया, बेखौ रायजो राजाफ्रा निस्सय मिन्थिगोन आरो बिथांमोननि मदद होनायनि गेजेरजों दिनै आरोबाव रायजो राजाफ्रा मोनसे गोहो बोलो हयथ' निस्सय मोनसिनगोन। सार, जिहेतु एनडिएफबिनि बाथ्रा बुङोब्ला रन्जन दैमारिनि बाथ्राया बयनोबो सिगाङाव फैयो, बे बेलायाव रन्जन दैमारिखौ लानानै दासिम माबायदि थासारियाव दं होननानै नोंथाङा सानो? बियो आयेननि बाथ्रा, संबिधानिक बाथ्रा, आयेन बायदियै जिनिसफ्रा खारबाय थादों आरो आयेनखौल' दहाय लानानै नंला, जोंहा मोनसे सुक्ति जाबाय, सुक्तिनि दफा बायदियै जोङो बयबो दाबि खालामबाय थादों जे जोंनि सुक्तियाव खालामनाय साफ्रोमबो जोंनि दावहारुफ्रा बयबो उदां अख्राङाव फैनांगौ आरो बिनि थाखाय दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा जायफोर आयेननि मेरफागाव गोग्लैनानै दं, दा बिथांमोननिफ्राय उदां खालामनो थाखाय जोंहा मोनसे एडभकेटनि मोनसे टीम बानायनानै होनाय जादों आरो बे एडभकेटनि टीमा जायखिजाया रोखोमनि नैबे जोंनि बिटिआर ओनसोलाव जिखि हारि हारिसायानो जायाथों मानो, जायफ्रा आयेननि मेरफागाव गोग्लैनानै दं बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय बिथांमोनहा जेब्लाबो रेडि आरो बिनि थाखाय खामानिबो मावगासिनो दं।
गुबुन फारसे थख'यै जुदि एनडिएफबिनि बाथ्रा बुङोबा जोंहा सुक्तियाव दंखायो जे हाइनास आरो नन हाइनास केसनि खोथा जे नोङो नन हाइनास केसफोरा खेबसेयैनो जोबगोन बेखौ आसाम सरकार भारत सरकारा एसुरेन्स होदों आरो हाइनास केसखौ बेखौ एसे मोनसे आयेननि माखासे प्रक्रिया दङ आयेननि माखासे माबा दङ लामा दङ बिनि गेजेरजों दसे सम हयथ' लानो हागौ नाथाय बेसोरनि केसादि जोबगोन बियो सियर आरो नैबाव मोनसे कुइसन सिखारो जे मानो हाइनास आरो नन हाइनास दा बे बाथ्राखौ आङो क्लियार खालामनो लुबैदों जे जों नायदों थांनाय मिज'फोरनि जे सुक्ति नागाफोरनि जे मोनसे सिजफायार सुक्ति आसाम एकर्ड जाबाय 1985आव आसुजों सुक्ति थांनाय नोङो बिएलटिजों जे सुक्ति माने सिजफायार जादों सुक्ति जाबाय बे सुक्ति आरो दिनै बिटिआर जे सुक्ति बे सुक्ति बे गासैबो सुक्तियावनो मोनसे दफा दङ जे हाइनास आरो नन हाइनास आंनि बुंनायखौ जुदि सोरबाया नंखाय सानदोंबा बे नोङो मिज'नि एकर्ड होननानै बुनानै नाय नागानि नोङो सुक्ति होननानै बुनानै नाय बिएलटिनि सुक्ति होननानै बुनानै नाय दानि बिटिआर सुक्ति होननानै बुनानै नाय आसाम एकर्डनि माने आसुजों जानाय एकर्ड बेखौबो नोङो नेटआव बुनानै नाय बेयाव मोनसे दफा दंफा देरथारो जेरावबो जे हाइनास आरो नन हाइनास बेखायनो नैबे बिटिआर सुक्तियाव मानो हाइनास नन हाइनासआ थानांगौ बिएलटिनि बेलायाव गैयामोन बिदि नङा बिएलटिनियाबो दाबो आं चिरां जिल्लायाव सानैसो बिएलटिनि केस सुक्ति जाखांनायनि उनाव माखासेनि केस जोबखांनायनि उनाव बे केसआ दाबो जोबाखै दाबो कर्टआव थांनांबाय थायो बेबायदि माखासे केसफोर दङ जायफ्रा हाइनास केस दा बेखायनो बेयाव गोरोन्थि बुजिनाङा जे माखासे केसआ नोङो जों बुंब्लाबो बे जाया बेखौ नोङो आयेननि प्रक्रियाजों फोजोबनांगौ आरो बिनि थाखाय आसाम सरकारा मावगोननि थाखाय सियर होदों आरो जोंहाबो फोथायनाय दं एसे सम लागोन नाथाय बे केसआ लासैनो जोबलांगोन सार रन्जन दैमारि बिथांखौ जुदि दिहुननो गोसोबा आसाम सरकारा दिहुननो हायो खिन्थु बिथांमोना बड'लेण्डनि जितु राजखान्थि बिथिङाव डिभाइड एन्ड रुल माखासे माबाखौ लाबोनानै बिथांमोना बहनाखै होनना गोबां मानसिफोरा बुंनाय बे बिथिङाव दिनैहाय बयनिख्रुइबो बांसिन जुदि नाजादों बियो दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जा बा इउपिपिएल गभर्नमेन्टआ आरो पार्सनेलि जुदि जों नायो प्रमद बर' बिथाङा दिनै आयेननि माने प्रक्रियानि गेजेरजों जि हायो बेखौ बिथांनो बांसिनै मावदों आरो बेखौ सोरबाया दिनैनि थारिखआव बुंनो नागिरोबा बिसेसकरि बिपिएफनिफ्राय बांसिनै बुंनो नागिरो थुनायखौबो जों नुबाय थादों जे थुनानै होनाय दा बेयाव जोङो बुङो जे बिपिएफनि आमोलावनो नोङो रन्जन दैमारिया जेलाव थांदों नङा होमबा बेखौ बिथांखौ दिहुननो थाखाय बै समाव नाजानाय जायाखै जेलाव नोङो थांहोनाय जादों नाथाय दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार फैदों बे सरकारावसो नोङो मानो थांहोखो होनबाय थादों सुक्ति जाबाय मानो थांहोखो नाथाय सुक्तिनि सिगाङावनो बिथांनि जे दाय फोदोनि बाथ्रा कर्टआ बेखौ डिसाइड खालामखादोंमोन दा जोङो नैबे सुक्तिनि उनाव बिथांनि बायजोआव दिहुननायनि थाखाय उदां अख्राङाव बिथांखौ लाबोनांगौनि थाखाय जे मोनसे प्रक्रिया बियो निस्सय जाबाय थादों आरो मानगोनां बिथांल' नङा बिथांनि अनगायैबो गोबाङा दिनैहाय थांनाय 14-15 बोसोर जेल सिङाव दंबाय थायो दा बिथांमोनखौ दिहुननांगौनिबो खामानि निस्सय जाबाय थादों आं फोथायनाय दं आंहा जे बिथांमोननि केसखौबो खोब खम समनि गेजेराव बियो निस्सय जोबलांगोन बेयाव आंहा हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 9864832734। मोनसे गोजोनथाव खौरां
गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।